प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि सरकारि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारनि रांखान्थि अनसुंथाइ मिशन फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों दिनै क'क्राझारनि सेरफांगुरियाव बारग' एनडिएफबिफोरनि माखासे क'अपारेटिभ ससाइटि आफादफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों बिटिआर सरकारा। बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, उकिल मोसाहारि, एमएलए सन्जय सरगायारि बिथांमोनजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि गोबां मावथि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव गासै मोनबा बारग' एनडिएफबिफोरनि क'अपारेटिभ ससाइटि आफादफोरनो गासैनोबो गिबि खेबनि थाखाय 24 लाख रांनि चेकखौ गथायनानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिशन फिन रोदोमखां बिथांखिनि गाहाय नेहाथारि बिमुएल वारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया मा फोरमायखो खोनासंदो। सिनायथि आरो दिनै मा हाबाफारि दं? साबायखर, आंनि मुङा मुस्रि बिनुएल वारि। आङो बिटिआर गभर्नमेन्टआ लन्च खालामनाय जिथु मोनसे फ्लेगशिप प्रग्राम मिशन फिन रोदोमखां, जाय मिशना बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे क'अपारेटिभ बेसिसआव खामानि मावनाय बे मोनसे मिशन आरो बे मिशननि गभर्निं बडिनि आङो जेनेरेल सेक्रेटारि। दिनै बे मिशन फिन रोदोमखांनि आन्दारावनो मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथांनि नाजानाय, बिथांनि दैदेननायाव जिथु बिथाङा कमिटमेन्ट होखानाय रांनि अनसुंथाइ दंमोन, बे रांनि अनसुंथाइखौनो माखासे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो दिनै राननानै होनाय मोनसे सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। बे क'क्राझारनि सेरफांगुरि बे जायगायावहाय दिनै जोङो गासैबो क'अपारेटिभ ससाइटिनि जोंनि सोद्रोमा बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो लिंहरनानै जों दिनै सेरेमनियेल भाबै बे चेकखौ जों दिनै राननानै होनाय जादों। दिनै गासै मोनबा क'अपारेटिभ ससाइटि क'क्राझार रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो बाक्सा रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो तामुलपुर रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि, उदालगुरि रोदोम डायरि क'अपारेटिभ ससाइटि आरो उदालगुरि रोदोम पल्ट्रि क'अपारेटिभ ससाइटि। बे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो थाखाय जों दिनै माने माखासे रांनि अनसुंथाइ हिसाबै दिनै डिस्ट्रिबिउट खालामनाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोंनि बे मिशननिनो आफादगिरि एबा जोंनि बिटिआर सरकारनि इएम मानाव गेदेर धनन्जय बसुमतारी सार बिथाङा प्रेजेन्ट थाबाय आरो जोंनि बिटिआर सरकारनि डिपार्टमेन्ट अफ क'अपारेसन बेनि मानाव गेदेर इएम जा उकिल मोसाहारि सार बिथांमोना दिनै प्रेजेन्ट थाबाय आरो लोगोसे सन्जय सरगायारि सार बिथाङाबो एमएलए सार बिथाङाबो प्रेजेन्ट थाबाय। जों खोब गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायदों जे बे मिशननि जिथु नडाल एजेन्सि हिसाबै जोंनि डिपार्टमेन्ट अफ क'अपारेसन थारमाने बिटिआर सरकारनि बे डिपार्टमेन्ट अफ क'अपारेसन बेनो नडाल एजेन्सि आरो बिनिनो इएम हिसाबै उकिल मोसाहारि बिथां सारा दिनै नुजाथिफैनानै बे हाबाफारिखौ जथेस्थ' मेहेरगोनां खालामदों। बेखिनियानो। मोनसे ससाइटिनो बेसेबां खरि रां सेंसन जादों? मोनसे ससाइटियाव गासैहाय 40 लाख खरि रांखौ सेंसन खालामनाय जादों। बिनिनो फार्स्ट पेज हिसाबै 24 lakhs बे माने रांफोरखौ एसिस्टेन्स हिसाबै बे क'अपारेटिभ ससाइटिफोरनो हरनाय जादों। बे 24 lakhsआ जेब्ला बाहायजागोन आरो बिनि बाउचारफोरखौ जेब्ला जों एक्जिकिउटिभ कमिटियाव बेखौहाय साबमिट खालामगोन बै क'अपारेटिभ ससाइटिया, अब्लानो माखासे आद्रा जिथु 16 lakhs बे एमाउन्टखौ बे क'अपारेटिभ ससाइटिनो थोंजोङैनो माने हरनाय जागोन। मानोना बे राङा अलरेडि एल'केटेड माने सेंसन खालामखानाय रां जाबाय। बेनिखायनो मोनफ्रोमबो क'अपारेटिभ ससाइटिया 40 लाख खरि मोननाय जागोन। खिन्थु दिनै बेहाय 24 लाख खरि दिनै माने सेरेमनियेल भाबै डिस्ट्रिबिउट खालामनाय जादों। बे रांजों डायरि डेभेलपमेन्ट दिनै क'क्राझाराव जिथु जोंहा क'क्राझार डायरि
रोदोम डायरी कअपारेटिभ ससाइटि दं बाहाय एनडिपि आफादनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफोर माखासे आनएमप्लयड इउथफोर बाहाय दंफायो बे 40 लाख रांजों बिथांमोना डायरी डेभेलपमेन्टआवनो बेखौ बाहायनो नांगोन आरो बेखौ जेब्ला बाहायगोन एसे माने महर लागोन अब्ला जों सरकारखौ जों आरो रिपर्ट होनानै जों सरकारनिफ्राय माखासे फान्ड जों बिनोबो हागोन बा बेलेग बेलेग जोंहा एजेन्सिफोर दं जेरैहाय जोंनियावहाय नाबार्डफोर दङ आरो जोंनि डिपार्टमेन्ट अफ कअपारेटिभ्स डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्रायबो माखासे माबाफोर थाखायो थारमाने मा होनो एलकेसनफोर थायो बा बेबायदि प्रजेक्टसफोर थायो बेनि गेजेरजों जोङो आरो रांफोरखौ जों मोननो हाबावगोन आरो नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायनानै बेखौनो गोजोननाय मोनगोन आं बिसेसकै नैबे खोथाखौ फोरमायनो सानदों जे जोंनि भारत सरकार आरो बे भारत सरकारा जोंनि बिटिआरनि जिथु जेसेबांखि कअपारेटिभ ससाइटिफोर दङ बै कअपारेटिभ ससाइटिफोरखौ दायो टारगेट लायै थारमाने जायफोरखौ खालामथावना बेबायदिखौ बिथांमोना एडप्ट खालामनो दिनै लाहार फाहार खालामदों आरो फैबाय थानाय समाव हयथ' बे खामानिया थाबैनो मावफुंजागोन जेब्ला माने इउनियन गभार्नमेन्टआ जोंनि बे बिटिआर ओनसोलनि कअपारेटिभफोरखौ नोजोर बोनानै खामानि मावनो थांखि लागोन अब्ला जों निसय बहुत जौगाखांगोन आरो बे सुबिदाफोरखौ दिनै जों नाजावनो थाखाय जोंनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफ्रा बे मिशन फिन रोदोमखांनि गेजेरजों बे कअपारेटिभ ससाइटिफोरखौ दिनै दाना लानाय जादों आरो जों आसा खालामदों जों आवगायलांनो हाबाय थागोन गोजोन्थों